गोजोननाय थाबाय नोंथां बर'निसिम दाना गुरैयै खावलायनाय थाबाय रायजो राजानिसिम जोंहा प्रग्रामा दाबो जोबाखै बिथिं जयनिं प्रग्राम जागासिनो दङ थेवब्लाबो जों ओरैहायसो माने जोंनि प्रग्रामा ओरैबो सोलिबाय थागोन आरो जोङो जोबथा प्रग्रामा जोंना दिनै सिनेमा रिलिज दिनै सिनेमा बाहाय गिबि खेबनि थाखाय बाहाय दिन्थिफुंगोन सोरांनि लामा बेनि थाखायनो जोंनि जाय बानायदों बाबुला फिल्म प्रडाक्सन बिथांमोना दंफायो दा बेनि आवगाय आङो जोंनि गेजेराव सासे गोख्रों आइजो दैदेनगिरि बिथां दंफायो पान्जामुथि ब्रह्म बिथाङा जोंनि सिडली सार्केलनि सार्केल अफिसार बिथाङा गोरों गोरा जानानै दिनैहाय जोंनि नैबे एरियायावहाय बेबो सासे बेंगिरि आं बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय थानो बावबायना Honorable MB sir and all the present here दिनै आं बिराद खोथा बुंनो सानदोंमोन नाथाय आङो नोंसोरखौ एफा गोबाव लाखिला आं दिनैनि थीमनि बारै नोंसोर मोनसे मेसेज लांदों जोंना दिनैनि थीमा जाहैबाय इमब्रेसिं इक्वालिटी इमब्रेसिं इक्वालिटीआनो जाहैबाय समानथिखौ गोबानानै लानाय समानथिखौ गोबानानै जों बोरै लानो हायो आरो समानथिखौ माखौ होनगासिनो समानथिया आइजो आरो हौवाफोरजों एखे बे समानथिखौ होनगासिनो दा बे समानथिखौ जोङो बोरै लाबोनो हायो हिनजाव आरो हौवाखौ जोङो बोरै समान खालामनो हायो हिनजावफोरखौ जोङो women empowerment होनबाय थायो गोहो गोरा खालामनाय आइजोफोरखौ माने women empower खालामनाय दा बे empowermentखौ जों बोरै खालामनो हायो बे पावार होनबाय थायो जों बेखौ अबेनिफ्राय लाबोनो हायो बे पावारा जोंना समाजनिफ्राय फैयो समाजा जोंनि बिमा बिफा गामिनि मानसि बेखौ समाज जेब्ला जोंना बिमा बिफाया जोंखौ स्कुलाव हरनायनि मोनसे सिद्धान्त लायो बे मोनसे एम्पावारमेन्ट जेब्ला गामिनि गावबुराया गथ'फोरखौ स्कुलाव थांनो थाखाय एनकारेज खालामो बे मोनसे विमेन एम्पावारमेन्ट जेब्ला न'खरनि हौवाफ्रा हिनजावफोरनो प्रपार्टिखौ होनो थाखाय मोनसे सिद्धान्त लायो बे विमेन एम्पावारमेन्ट आं दिनै बेहाय गसंगासिनो आं जेरै आङो बे केपासिटियाव फैदों बे सासे मानसि डिसिजननि थाखाय नङामोन बे आंनि फेमिलिनि डिसिजननि थाखायमोन बे आंनि ससाइटिनि डिसिजननि थाखायमोन समाजा आंखौ एलाउ खालामदों ओंखायनो आं बाहाय गसंनो हादों आंनि बिमा बिफाया आंखौ स्कुलाव हरदों ओंखायनो आं बाहाय नोंसिनि गेजेराव एज एन अफिसार गसंनो हादों बेनो जाहैबाय कि आइजोफ्रा हौवाफोरजों बोरै समान जायो जोंना जाहैबाय मोनसेल' जोंनाव जोंनि माबायाव दङ बेनो जाहैबाय सोलोंथाइ जोङो जुदि सोलोंबाय थायो जों गावखौनो गाव गोहो गोरा बानायो बेनो जाबाय जोंना विमेन एम्पावारमेन्ट आरो आं बेनिफ्राय बारा बुंला मानोना नोंसोरो एसे इम्पेशेन्ट जालांबाय नाथाय आं सानो कि जोंनि सिङाव बे मालाबाबो थानो नाङा कि जोङो हौवाफोरनि खमसिन एबा बारासिन जोङो इकुवेल समान गोजा जोङो गासिबो ओंखायनो जों बे बुस्थुखौ लाखिबाय थानांगौ दिनैथ' सानसेनि थाखाय आन्तरराष्ट्रीय महिला दिवस इन्टारनेशनेल वुमेन्स डे बाट एभ्रि डे सानफ्रामबो जोङो जोंनि आखलजों माबाबाय थानांगौ नाजाबाय थानांगौ कि जोङो माब्लाबा बे समानथिखौ लाखिबाय थायो मालाबाबो जोङो जोंनि फिसाला आरो फिसाजोखौ डिफारेन्ट जों खालामा जेब्ला जोङो फिसालाखौ इंलिश मिडियामाव हरो फिसाजोखौबो इंलिश मिडियामाव हरनांगौ मानो बर' मिडियामाव हरनांगौ बेखौ एखे गासिबो एखे खालामजोबनांगौ थ' बेनो जाहैबाय जोंनि समानथि बे जायगानि
आङो बिराद बुरजा खोथा बुंनो नागिरदोंमोन नाथाय टाइम हास्लाबैनि थाखाय आं बेफोरखौल' बुंनाय जाबाय कि जोंनि आंनि बिनानावफोरा आंनिफ्राय जेसेबांखि उन्दैसिन दं कि मालाबाबो नोंसोर गावसोरनि फरायनायखौ गारनाङा जुदि सोरबा नोंसोरखौ होनदों नोंसोर फरायनो हाया बेखौ नोंसोर खालामनो हाया होननानै मालाबाबो दा खोनासं नोंसोर गावसोरनि माबाखौ लाखिबाय थानांगौ नोंसोर सोलोंबाय थानांगौ जेब्ला नोंसोर सोलोंनानै मोनसे स्टेजआव फैगोन अब्लानो ससाइटिफ्रा बे समाजफ्रा नोंसोरखौ जे होनबाय थादोंमोन बेफोरो गासिबो सिरि थांजोबगोन ओंखायनो नोंसोर बेखौ नाजाबाय थानांगौ बेखायनो जोंनि बे महिला दिवसनि टीमा एमब्रेसिं इक्वालिटिया जों बेखौ नाजाबाय थानांगौ आरो आङो बुंलिया बेनोसैमोन आंना मेसेजआ थ' थेंक इउ गोजोननाय थाबाय ब्रह्मनिसिम बिथाङा बिराद माने गोसो होनानै लेखा फरायोमोन जेखि फरिखा होआ बेखौनो पास जायो दिनैहाय बिथाङा माने नेशनेल लेभेलावबो आरो स्टेट लेभेलावबो होनानै माने दिनै जोंनि गेजेरावहाय दिन्थिनानै होबाय बे बिथाङा मोनसे गिदिर अफिसार नङा होमबा माबाफोर जोंनि बे एरियानि जेंना जायोबा बिथांनावबो जोङो सिभिल सार्कलआव थांनांगोन नङा होमबा जाहाथे जोङो बिमा जानानै जोंनि गथ' गथायखौबो जों बेबादिनो थांनो हायो बेखौ जोङो नाजानाय थानांगोन आरो दाना आङो एसे सुंद'यै মই এতিয়া অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ লেকচাৰ যিটো আমাৰ টাইমৰ নাটনি অলপ ছুটিকৈ ক'ব আৰু আমাৰ মানে আমি সন্মান যাচিম আৰু আমাৰ উমেন ছাত্ৰছাত্ৰী আছে মানে উমেন এক্টিভাৰ্ছ আছে আৰু সন্মান যাচিম অনুৰোধ থাকিল আৰু बेनि उनावहाय जोङो नैबे मान बाउखांनानै जोंनि मानगोनां रायजोसभानि एमपि सार श्रीजुत रोंगोरा नार्जारिया सोरांनि लामा सिनेमाखौ बेखेवना होगोन आरो जोंनि रायजो राजानिसिम फंनैसो खोथाखौ बुंगोन